आशा मिजिंखौ आबुं खालामनायाव जुदि फेलें जाबायबा बे सरकारा रायजोफोरनि जेबो मावनो हानाय जायाखैबा बे सरकारजों थाफानानै दिन खाथायनायनि मा सम दङ बेवहाय माबा मोनसे गावनि मुल्यबान समायखौ नस्थ' खालामनायनि माबा मोनसे खोथा दं नामा? गैया। गतिके नोंथांमोनहा जे हाबनो बा अलरेडि बिपिएफआव जा जयेन जाफैबाय मोजां जाबाय, बिराद मोजां सिद्धांत बियो। जों नोंथांमोनखौ लानानै खामानि मावगोन आरो दिनै बिपिएफआव फैबाय होननानै गामियाव जेखिनि साफा सानै आरोबाव इउपिपिएलनि मानसिफोर दं बिथांमोनखौ ठाट्टा मस्करा खालामनो नाङा, बिथांमोनखौ लाजि फोनांनो नाङा, बिथांमोनखौ गोसोआव आघात मोननाय रोखोम बाथ्रा बुंनानै गावजों गावनि गेजेराव एना एनि खालामनाय दावराव दावसि खालामनाय बेखौबो जिन्दगि नोंथांमोनहा बुहुलावबो दाख्ला। जायफ्रा थानो लुबैदों थाथों, जाहा बुंनांगौ खोथा गैया। मालाबा आरोबाव हयथ' बुजिहैगोन बिथांमोना, मालाबा आरो बुजिगोन, जेब्ला बुजिगोन जेब्ला बिथांमोना फैफिनगोन। किन्तु दिनै नोंथांमोना इउपिपिएल गारनानै बिपिएफआव फैबाय होनना लोङै जायै बहाबा माबा खारनाव सावरि बादालि गामिनि समाजनि खामानि दामानि लानानै बहाबाफोर जों जुदि ज' जाजाय बेबायदि लोगो मोनलायोबा रावखौबो जानला मोनला बेबायदि लाजि फोनांलायनाय बाथ्रा गोसोआव दुखु मोनलायनाय बाथ्राफोरखौ जाहाथे बुङा। नोंथांमोना फैबाय थिगैनो दं, गावनि हान्जानि मावदो। मैयासिम दस्रामोन, दिनैनिफ्राय नोङो दिनै जोंनि बिपिएफ हान्जानि जाबाय, बिपिएफनि खामानि मावदो। लासैनो बिथांमोनहाबो बुजिना फैगोन, फैयोबा मोजां, आंखौ खावलायगोन। ज' खामानि मावनो हायोबा जों मोजां। आरो बे सुजुगाव जोंनि गामिनि मानसिफ्रा ज' जानानै सुबिदा लानो रोङाब्ला माब्ला लाहैनो हागोन, माब्ला लाहैबावगोन? आरो दाथ' बिराद मोजां लाहैगौ। सिगाङाव जेन'बा आं बे गामिनि जानो हागौ, आंहा बे गामियाव खामानि मावनायनि अधिकार गैयामोन। आं मावखुमादोंसो दासिम जे मावबाय थादों, दासिम आं जे मावबाय थादों बे मावखुमानाय खामानिसो। मावनो मोनामोन आं, खिन्थु आं मावखुमादोंसो। खारना जाबाय आंनि जोनोम गामि। नायगार आंनि मेगनाव गोग्लैसोना थानायखौ आं बोरै नायनानै थाबाय थानो? आंनो दङ बे गामियाव, आंनि गामिनि अबस्थाया दिनै थरफन जाना थानायखौ आं बोरैहाय सैज्य खालामनो? बे खारनावनो दिनै आंनि गामिनि आइ आफा रायजो राजाफोरनि बयनिबो सुबिदानि थाखाय जुदिও आङो बे गामियाव खामानि मावनायनि आंहा सानबिधानिक भाबै अधिकार गैया, आइनगत भाबै अधिकार गैया, होमब्लाबो आङो मावखुमायबाय थाहरदों, मावखुमाबाय थादों। लामायानो होन, मन्दिरानो होन, माबायानो होन, डेभेलपनि खामानिखौ आं मावबाय थाखोमादों। बे जाहैबाय रायजो राजाफोर। दा बेखायनो दिनै आरोबाव साबसिन सुबिदाया रायजोफोरनि खाथियाव आरो फैबावबाय। दा एमएलए समष्टि हिसाबै गोदानै जे दाफुंजोबदों, बे गोदान दाफुंनाय एमएलए समष्टियाव आगोलनि सानजा क'क्राझार समष्टियाव गैला दा बे गामिया। बे गामिया दा दतमा समष्टि हिसाबै गोदान एमएलए समष्टियाव फैबाय। बिटिसि समष्टि हिसाबै बनरगाव समष्टि, 9 नम्बर बनरगाव समष्टि, किन्तु एमएलए समष्टि हिसाबै दा सानजा क'क्राझार समष्टिनिफ्राय दानख'नानै 2 नम्बर दतमा समष्टियाव फैबाय। दतमा समष्टि अर्थात आं दा जे समष्टियाव दंहैयो साहा क'क्राझार समष्टि, बे साहा क'क्राझार समष्टिनि बांसिन एरिया आरो सानजा क'क्राझारनि जोंहा नैबे खाग्रामारि, बनरगाव, खातारा, खैरेगुरि, सिकारगाव, बे अन्थाइबिल, सिकारगावआव थांसैबाय नामा? औ, अन्थाइबिल, औ, ओमफ्राय ओरै बालुमारि थालुमारि जोंहा गोथैबारि, फुथिमारि, नैबे सानजाहा सोरमांगानि सिमा दा। सानजाहा सोरमांगानि सिमा, सोरमांगानि सोनाबनिया दतमा समष्टि जाजोब्बाय, सोरमांगानि सानजानिया क'क्राझार समष्टि जाबाय।